हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाव सोरनाव दासिमबो पाइ नेटवर्कआ दंबावो आरो सोरना पाइ नेटवर्कआ माने फुल KYC पास जाबाय माने नोंथांमोना अननानै कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरलाय मानो होनना बुङोब्ला पाइ नेटवर्कआ अलरेडि अपेन नेटवर्कआव लन्च जाखाबाय जेरै पियनेक्स अक्स बेबायदि माखासे ब्रकारावहाय बेखौ जोङो लिस्ट जानाय जोङो नुनो मोनसै आरोखि दा जोंनि खामानिया जाहैबाय जोङो दा मथा-मथि इनभेस्ट खालामनो हासै ट्रेड खालामनो हासै गेलेनो हासै आरोखि इनभेस्टमेन्ट खालामनो हासै दा जोंना जेनाखि माइनिं खालामबाय थानाय पाइ कइन दा बे पाइ कइनासो जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट जों बेखौ इउज खालामनो माबोरै ना बेखौसो जोंना मेनना दा बेखायनो आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैदों जे नोंथांमोननि पाइ एकाउन्टआ दासिमबो भेलिड दंना गैया पाइ KYC होबायना होआखै नोंथांमोना KYC पास खालामबायना खालामाखै मानो होनना बुङोब्ला नै लास्ट डेटआबो एक्सटेनसन जायै लास्ट डेटआ सफैथारबाय आरो बिनिफ्राय पस्टपन खालामनाय नंला आरोखि बेनो जाहैबाय मार्च 14आवहाय लास्ट डेट बिनि टाइमिंबो होनाय दंखायो बेथ' इउनिभार्सेल टाइम होदों 8 AM जोंनि इण्डियान टाइमावहाय बियो मा जाहैगोन 1:30 जाहैगोन आरोखि 1:30 PM सिम जाहैगोन लास्ट डेट बियो दा बे समनि गेजेराव नोंथांमोना माइनिं खालामबाय थानांगौ आरो KYC होनो नाजानांगौ KYC होनाया ओरै जे नोंथांमोनखौ लाइभनेस चेक खालामबाय थागोन बार खालामबाय थागोन बार लाइभनेस चेक खालामबाय थागोन दा बे लाइभनेस चेक खालामनायावहायनो ना नोंथांमोना पास जानांगौ बार खालामनो जेसेबां फैयो एसेबां नोंथांमोना लाइभनेस चेकखौ होबाय थानांगौ आरोखि बेबायदि दा आङो बेखौल' मिथिनो लुगैगोन नोंथांमोनाव सोरनावहाय पाइया दंबावो आरो KYC पास सोर खालामखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंनो खोन्थाहर मानो होनना बुङोब्ला आङो पाइयावहाय एक्टिभ खामानि मावगासिनो दङ आङो पाइनि माखासे माबाफोरखौ मिन्थिगौ नालाय नोंथांमोना शेयार खालामनो थाखाय जाहाथे हायो मानो होनना बुङोब्ला पाइनि गेजेरजों नोंथांमोना सानसे गोबां लाखपतिबो जाहैनो हागौ मानो होनना बुङोब्ला जोङो बिटकइनफोरनि एग्जाम्पलखौ जोङो नायोब्ला बेसेबां दिनैहाय बिटकइननि प्राइसआ बेसेबां नोंथांमोना मिथिखागौ आं बुंनांगौनि गोनांथि गैया बिटकइननि हिस्ट्रिया माबोरै नोंथांमोना मिथिखागौ आं बुंनांगौनि गोनांथि गैया बेखायनो जोङो बिटकइन बायदि जोङो बेखौ मथा-मथि बियो बुंनो थाङोब्ला सेकेन्ड बिटकइन बायदि थांगोन मानो होनना बुङोब्ला बिनि नेटवर्कआ बिराद गिदिर जाबाय आरोखि ना बेखायनो जोङो नोंथांमोना गोसो हो पाइखौ नोंथांमोना KYC हगारनाङा बे चान्सखौ हगारनाङा मानो बुङोब्ला पाइयानो मबाइलजों माइनिं खालामनो हानाय बयनिख्रुइबो फार्स्ट कइन बियो फार्स्ट क्रिप्ट' कइन पाइ नेटवर्कआनो मानो होनना बुङोब्ला गुबुन बेबायदि क्रिप्ट' कइनफोरखौ जोङो बेबायदि गावनि एन्ड्रइड फनजोंनो आइफनफोरजोंनो माने जोङो माइनिं खालामनो थाखाय बेबायदि चान्स मोना बे बिराद गिदिर चान्स जाहाथे गोरिब बयबो दानि समावथ' गासैनावबो मबाइल फना थाजोबखायो नालाय जोङो माइनिं खालामनो हायो बे फननि गेजेरजों गासैबो माइनिं जाजोबो ना इउटिलिटिखौ माबोरैहाय खालामो उनाव जोङो मोनथिगोन माइग्रेटेड जोङो टाइमा जाबाय मार्च 14 बेनो आरो बेनिफ्राय आङो गोदान भिडिअ लानानै फैगासिनो दङ नोंथांमोना एक्टिभ था KYC हो पाइ नेटवर्कनि गेजेरजों नोंथांमोना सानसे धोनि जाहैनो हागोन बेखौ एक्सपेक्टेसन दं आरोना थेंक इउ